सोनाब बेंगलनि फरायसालिफोराव बर' रावखौ बिजों महरै थिसननायनि फारसे बिटिआर सरकारा थांखि लादों। थारैनो गोजोनथाव। जानो हागौ बे खेबनिफ्राय सोनाब बेंगलनि बर'फ्रा बर' रावजों सोलोंथाइ लानो हासिगोन। आसामजों लोगोसेयैनो सोनाब बेंगलावबो बर' रावखौ फरायसालिफोराव बिजों महरै थिसननो थाखाय बिटिआर सरकारा सिगांदों। नंगौ, आसामजों नांजाबनाय रायजो सोनाब बेंगलावबो गोबां बर' फिसाफोर दं। बेबायदिनो बे बर' फिसाफोरनि राव, हारिमु आरो थुनलाइखौ रैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि नोजोरजों बिटिआर सरकारा बे हाबाखौ मावनो सिगांदों। सोनाब बेंगलाव थानाय बर' फिसाफोरा बर' रावनि अनगायै गुबुन बिजों लानानै फरायनांगौ जायो आरो गोबाङानो बर' राव बर'नि हांखोनि फारसे जेबो गुमुर गैया। बेखौनो नोजोर बोनानै बिटिआर सरकारा हारिनि राव थुनलाइखौ बुहुमाव गोसारहोनो थांखि लानाय बायदियै सोनाब बेंगलाव बर' बिजों गायसननायनि थाखाय सावरायलायो। थांनाय सानखालि सोनाब बेंगलनि सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बिटिआर सरकारनि लिंथुमनायाव मोनसे मेहेरगोनां सावरायलायनाय जायो। बर' बिजोंखौ गायसनोब्ला मा मा हाबा मावनांगौ बेफोर आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बर' बिजोंखौ गायसनोब्ला मा मा हाबा मावनांगौ बेफोर आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो आरो हाबा मावनो थाखाय माखासे गोनांथार थांखिफोरबो लानाय जायो। हाबाफारियावनो बिटिआरनि सिएम प्रमद बर', बुंथिगिरि खाथिराम बर', बिटिसि एलए आरो बिटिसिनि एडुकेशन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म, एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोनाब बेंगलनि गुबुन गुबुन आफादनि मावथिफोराबो बाहागो लायो। सोनाब बेंगलनि फरायसालिफोराव बर' रावखौ बिजों महरै थिसननायनि फारसे बिटिआर सरकारा थांखि लादों। थारैनो गोजोनथाव। जानो हागौ बे खेबनिफ्राय सोनाब बेंगलनि बर'फ्रा बर' रावजों सोलोंथाइ लानो हासिगोन। आसामजों लोगोसेयैनो सोनाब बेंगलावबो बर' रावखौ फरायसालिफोराव बिजों महरै थिसननो थाखाय बिटिआर सरकारा सिगांदों। नंगौ, आसामजों नांजाबनाय रायजो सोनाब बेंगलावबो गोबां बर' फिसाफोर दं। बेबायदिनो बे बर' फिसाफोरनि राव, हारिमु आरो थुनलाइखौ रैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि नोजोरजों बिटिआर सरकारा बे हाबाखौ मावनो सिगांदों। सोनाब बेंगलाव थानाय बर' फिसाफोरा बर' रावनि अनगायै गुबुन बिजों लानानै फरायनांगौ जायो आरो गोबाङानो बर' राव बर'नि हांखोनि फारसे जेबो गुमुर गैया। बेखौनो नोजोर बोनानै बिटिआर सरकारा हारिनि राव थुनलाइखौ बुहुमाव गोसारहोनो थांखि लानाय बायदियै सोनाब बेंगलाव बर' बिजों गायसननायनि थाखाय सावरायलायो। थांनाय सानखालि सोनाब बेंगलनि सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बिटिआर सरकारनि लिंथुमनायाव मोनसे मेहेरगोनां सावरायलायनाय जायो। बर' बिजोंखौ गायसनोब्ला मा मा हाबा मावनांगौ बेफोर आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बर' बिजोंखौ गायसनोब्ला मा मा हाबा मावनांगौ बेफोर आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो आरो हाबा मावनो थाखाय माखासे गोनांथार थांखिफोरबो लानाय जायो। हाबाफारियावनो बिटिआरनि सिएम प्रमद बर', बुंथिगिरि खाथिराम बर', बिटिसि एलए आरो बिटिसिनि एडुकेशन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म, एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोनाब बेंगलनि गुबुन गुबुन आफादनि मावथिफोराबो बाहागो लायो।